आरो गिदिंबावगोन थांनाय 13 तारिख मार्चनिफ्राय जोङो बे समष्टि वाइज जिथु रेलि आरो जनसागरन सभा बेखौ जोङो आरम्भ खालामदों आरो बेफोर मिटिङाव जिथु आं नुनो मोन्दों गासिबो जाथिनि मानसिया दङ गासिबो जाथिनि बिटिसिआव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयबो प्रेजेन्ट आरो प्रमद बर'आ बे 3 बोसोराव मा मावदों मावाखै बयबो बुजिजोब्बाय ओंखायनो दिनै सकल जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा प्रमद बर'नि हेंथायै गसंथानो थाखाय जोंनि बे रेलिफ्राव बाहागो लाबाय थादों। सार दिनै राकेश ब्रह्म जे बिथाङा बुंदोंमोन जे बेवहाय 100 जन सल'मासो जागोन ना? आङो बे बुरबकनि कुइसननि एन्सार होआ बेखौ एन्सार होग्रा बेलेग मानसि दङ बेलेग मानसि दं माने रायजो दङ। सार मैया बिथाङा मोनसे अभियोग होदों जे नोंथाङा थांनाय जि 17 बोसोर सालायनायाव गोबां माने आङो बुंबाय बिनि नामबो लाया आङो बेजों आङो समाया रायलायनो बेजों रायलायग्रा बेलेग मानसि दंखायो जोंहा। सार दिनै नोंथां बे मुसलपुराव फैनानै माबायदि रायजोफोरजों ना रायजोफोरजों मुसलपुर समष्टि आरो दिरा समष्टियाव फैनानै आं जिखिनि नुबाय मथथे माने जोंनि बिपिएफ हान्जाया आगोलनिफ्राय आरो बेसे सक्तिसिन जाबोगासिनो दङ बेखौ आङो दिनै नुनो मोन्दों। माने खालि बर'निल' खोथा नङा गासिबो जाथियानो ओंखारजोबदों गासिबो जाथियानो दै। दा सोलायनायनि मुङाव माने गासै खामानिखौनो सोलायगोन सानदोंमोन खिन्थु बेफोरबायदि सोलायनाय खायसे खामानिखौ नुनाय मोनासै बेखायनो आङो आंनि साननाय बायदि बा गासै जोंनि बिटिसिनि नांगौ बायदियै माने जाफुङैखायनो आं दिनै माने बिपिएफ हिसाबै जइन जाफैफिनबाय आङो। नोंथांमोना दिनै बेसेबांसो सुबुङा जइन जादों? ओरैनो आंनि लोगोआव माने 8 जन फैनाय जादों ओमफ्राय गुबुन जादों नामा आंखौ मिथिया खिन्थु। फैबाय थानाय समाव बिपिएफ हानजानि जानानै माबायदि खामानि मावो? ना आंथ' दा माने बिपिएफ नङा आं गासै बिटिसि हिसाबैनो आं बिटिसिनि खिमाखौ माने मोजाङै लाखिनो नाजागोन बेनो आरो जा माने दा उदालगुरिखौ बेलेगनो हेगारनो नागिरदों गासै उदालगुरिनि रायजोखौबो आं खावलायहरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने जोङो बिटिसि हिसाबै जों बिटिसिखौ खिमाखौ गोरा खालामनानै लाखिनांगौ बेखिनियानो आंनि बुंनांगौआ। मुसलपुरानो बायदि बिथाङा दा रायजोनो सुक्ति पत्र होदोंमोन खिन्थु बिथांनि माने जाबायदि खामानि मावनाय बिथाङा माने रायजोनो माने खुनु खामानिखौनो दिनैहालागै होनो हायाखै बेखायनो बिथांनि मावनायखौ आङो जोंनो मोजां मोनाखै थारमाने जौगानायनि जेबो खामानि माने लामायावनो फैयाखै बेखायनो माने जोङो दिनै गाव माने जोंनि दा जिखिनि थाखानाय सम्पतिया लस जागोन बायदि मोननानैनो जों दिनै बिपिएफआव जइन जाफैफिननाय जादों थारमाने। दा बेखौ आं बुंनो थांला जेनेबा दाथ' आं जोंनिया दा आं लोगोआव 8 जनल'सो फैनाय जादों नालाय बाखिखौ आं मिथिया बेखौ आं बुंनो थांथ'वा आरो अन्य माने बेलेग जायगायावबो लानाय जादों बिनि जायगानि मानसिखौ आं नुवाखै बेसेबां जइन जादों खिन्थु आं दा बोरिमुख हिसाबै आंनिया लोगोआ 8 जन दङ बेखिनियानो आरो माने जाखिनि बिथांमोना दा दङ इउपिपिएलनि जानानै बिथांमोनाबो माने दा खायसेया माने फैनायनि लामायावनो दङ मानो होनबा दा जौगानायनि जेबो खामानियानो जायाखै बेखायनो बहुद माने असान्ति दङ आरो जों समाव खायसे जों बाथ्राखौ बुंनो गोनां दंबावो बा खायसे रायलायनो गोनां दंबावो बेखौ जों समाव बुंगोन आरो रायलायगोन।